हेलौ लोगोफोर, मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय। दुर्गा फुजानि बयनिसिमबो। नैबे जोंनि बरबरियाव फुजा जागासिनो लोगोफोर। स' नोंथांमोनाबो फुजा नायनो फैनो हागोन। जों दा फुजा नायनो थांगासिनो। दिनैयो फार्स्ट फुजा। नैबे फार्स्ट गेट लोगोफोर। एबार गोदोर जादों फुजाया। नै जों थांगासिनो दं। निउ गेट बानायदों एबार। थांगासिनो लोगोफोर, दा सेकेन्ड गेट मोनसिगोन। नै सेकेन्ड गेट मोनबाय। दा हाबहैबाय जोङो सिङावहाय। स्टेज नुहुरबाय ओइनै लोगोफोर। दिनैयो फार्स्ट नालाय बारा मानसि गैया। नै गेसें आरो मानसिफोरा। नै जेलखानाय नै वाइट कालारनि नै जेलखाना बानायदो। नोंथांमोनाबो नायनो फैनो हागोन जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव बरबरि फुजाखौ। नैबे एक्सप'आवनो जों हाबहैबाय। आंबो बायना लाबोबाय, ड्रेस बायना लाबोदों। हाइल सेन्देलबो बायना लाबोबाय आङो। स' नोंथांमोनाबो फैनानै ड्रेस बायनो हागोन, सेन्देल बायनो हागोन। आरो नै थोरसि खुरै जि नांगौ मोनजोबगोन। नैखि मिना बाजार दङ एक्सप'नि सेरावनो। मिना बाजार ओइनै सोरखियाव गाखोगासिनो मानसिफोरा। लासै लासै थांगासिनो र' जों। नोंथांमोनाबो फैनो हागोन। नै थांगासिनो जोङो। गाबोन सेकेन्डनिफ्राय हिटसिन जागोन। नै थांगासिनो। एक्सप'आवनो मिना बाजारबो दंखायो लोगोफोर। एक्सप'खै थांबानो मिना बाजारखौ नुहैगोन। स' नोंथांमोनाबो फैनानै नायफैबानो जाबाय जाय गोसो दङ। स' लोगोफोर, भिडिअ'खौ गोलावथार जायो। गिदिंबाबो गिदिंख'नो हायाखै। दंबावो आरो बै साइडखि साहा साइडखि। बेखायनो होबाय थानो हायाखै। गुसुं गुसुं बानायनानै होबाय आरो। नै स्टेजाव फैफिनबाय जोङो। आरो बेखै साहा साइडखि दंबावो आरोना, बेखै सिनेमा हल दोङो। आरो बेखै रेस्टुरेन्टफोर दोङो आरो। इखि फैनाय खेबसे। इखिलाय मा दोङो सिनेमा हल इखो। खेबसे थांना ओइनै जिरायग्रायाव जिरायगौमोनलै खेबसे। एनै सिख्लाफोर थानायखौ नुवाखै नोङो?